Hey लोगोफोर, सनामोन आंनि माबोरै दङ दासान्दि? गासिबो मोजां ना? गिबियावनोथ' आं नोंथांमोनखौ थेंक इउ बुंग्रोनो सानदों लोगोफोर। आरोथ' जाय जोंनो मोजां कमेन्ट खालामहरबाय थायो, जोंनि भिडिअखौ नायबाय थायो, जोंखौ सापर्ट खालामबोबाय थायो, सनामोन आंनि नायगिरि लोक्षिमोन, जाय जोंखौ गोबां अनहरबाय थायो आरोना लोगोफोर। आरोथ' जियानो जा, अब्लाबो एखनबा समाव सोरजोंबा रायजानाय, सोरजोंबा बखिजानाय ना लोगोफोर। बेफोरबायदिनो फैयै सनामोन दिनै जों आरोबाव मोनसे लेभेलखौ कमप्लिट खालामबायानो होनजायो। मानोना दिनै नोंथांमोननि अननाय सापर्ट जोंनि नाजानायाव जोंनि बरसा चेनेलाबो 50K साबस्क्राइबार जाबाय सनामोन। जोंनि बावगारहायै गोसोनियाबो 50K फाइनालि जामारबाय आरोना लोगोफोर, बोसोरनि उनाव, गोबाव नेनायनि उनाव। बेखायनो आं दिनै नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ स' माच जासिहरो सनामोन। जेरैबायदि सिगाङाव जोंनि बे फाग्लि गोसोनिखौबो नोंथांमोना 50K खालामना होदोंमोन, थिग बेबायदिनो दिनै आरो जोंनि बरसा चेनेलाबो 50K साबस्क्राइबार जाबाय आरोना लोगोफोर। 50K फेमिलि जाबाय आरो दिनै। आसा खालामो फैबाय थानाय समावबो नोंथांमोना जोंखौ बेफोरबायदिनो सापर्ट होलांबाय थागोन, जोंबो हानायमानिखौ बिदिनो नाजालांबाय थागोन आरोना लोगोफोर। जाबाबो जायाबाबो बानायलांबाय थागोन। ओमफ्रायथ' बे जोंनि खुसिखौबो नायनो हायैबो दंलै लोगोफोर, ओरैबायदि नायनो हायैबो खायसे दङ, गासैबो नङा, बे खायसेया आरोना नायनो हायैया। आरे भाई, नायनोनो जुदि मोजां मोना मानो नायनानै बेफोरबायदि जानला मानला बुंहरो। नाथाय जों मोजां कमेन्टखौसो बुंगोन दे, गाज्रिखौ जों बुङा। ओइ शाला गलि मारो थुनथुलि, बेफोरबायदि गाज्रि कमेन्ट खालामग्राफोरखौ शाला। अरे यार, नोंखौ जबरदस्ति जोंबो नायनो थिनाखैथ' ना? मा जों नोंथांनाव सोंनानै बनायनांगौ नामा? नाथाय जों नोंनि गाज्रि कमेन्टखौ फराया, जोंनि सनामोन हरनाय मोजां कमेन्टखौसो फरायगोन। नोंथांनि बे हेड कमेन्टआनो मोजां कमेन्टआव बहाबासो थाखुमाबायलै। आंथ' नागिरबाबो मोनला माथो। हेरा बेफोरबायदिखौ ओरै फारसेथिंजाय इगनरसो मारियो, मिथिबायना? इगनरसो मारियो बेबायदि हेड कमेन्ट खालामहरग्राखौ दाना। मानो होनबा आंनि सनामोना आंजों सापर्ट दङ, जाय नायनो मोजां मोनो बिथांमोना नायखायोनोखा, गाज्रियानो जा मोजाङानो जा ने सनामोन। नोंथांनि गाज्रि कमेन्टआ अबेवासो एकदम माइनास जालांजोब्बाय आरोना। जियानो जा, नोंथाङा नायनो सुखुवाबा नायनो नाङा, जोंनियाव हाबफैनोबो नाङा, आरो माथो बुंबावनो आरोना। बै सासे सानै बुंग्राखौसो बुंदों दै, अबेबा मोजां खामानियाव नों हगार बै समखौ, जेराव नों जोंनावसो बेबायदि हेड कमेन्ट खालामनानै टाइम पास मारिदों आरोना। आंथ' मोजां कमेन्ट खालामग्राखौसो फरायगोन, जाय माने बुंहरो आरोना, आब' नोंनि भिडिअखौ नेथाबथारनानैबाबो उन्दुनो ओंखारबाबो नायथाबथारबाय, नेनानैबाबो हरथ'बाबो होनहरो। स' थेंक इउ स' माच आगै। गोजोननायल' मोनखायो आरोना नोंसोरनि बेफोरबायदि कमेन्ट मोजांखौ नुब्लाथाय। बे हेड कमेन्टआलाय मा, मोजां कमेन्ट मोनबानो जोंना गोसोआ बरिया नांखायो आरोना लोगोफोर। कमेन्टआ जियानो जाबानो, जायखिया नोंथांमोना जोंखौ मोजां मोनग्रायाथ' मोनखायोखा। आरो बे मानसियानो खोमादां इदर चला बा उदर चला जागासिनोमोन मिथिगौना लोगोफोर। बैयाव होलाय बेयाव होलाय, बैयाव होलाय बेयाव होलाय। जों बेफोरखौ जेबो माथा मारिया। स' जायखिजाया लोगोफोर, जों दिनै जोबोर हेपि, नोंथांमोननि अननाय जोंनि नाजानायावनो दिनै फाइनालि 50K जामारबाय लोगोफोर। आरोथ' बे फेक भिडिअ होनहर गैया दै, आयु मायाव नायनानै फेक भिडिअ नुखो दिनै, हो? नायलै एकदम फारि बोयै नायबोलाय, हा? एपिसड बाय एपिसड बोयै नायबो दै, नों नुवाखैबा जुदि। आरोथ' मोनफ्रोमबो भिडिअआवथ' जोंथ' थाखाथारोआनोखा, नुगोन लोगोफोर मोजां नायदै। नंखाय भिडिअबा माखौथो बेबायदि बानायबोबाय थाखो दे जोङो दिनैसिमहालागै, बेबो मोनसे साननो गोनां बाथ्रालै। जोंहा बेफोरबायदि फेक भिडिअ बानायनो खुनु गोनांथि गैया, मानो होनबा जों जोंनि साननाय बायदियैसो लाबोयो आरोना लोगोफोर। नोंथांमोना जोंनि बावगार हायैखौबो नायनो लुगैनाय बायदियै जों बैयावबो सम होनांगौ जायो, बेहायबो सम होनांगौ जायो नालाय। आरो नोंथांमोनानो नाय, भिडिअखौ जों बेहायबो 20 मिनिटसोआ बानायखायो, बैयावबो एखनबा 15 मिनिटसोआ बानायखायो। माने नोंथांमोनानो दा साननो हाखासिगोन। आरोथ' जाय बानायो बिथांमोनाबो मिथिखागोन बानायनायाव बेसे खस्थ' जायो दै। गैलालै लोगोफोर, आंबा बानायनो आंनि थाखाय सम मोनलाय लांला, बोरायलांसिगोनसो आङो, मिथिगौना? फाग्लि गोसो बानायलाय, बावगार हायै बानायलाय। स' जेबो नंला लोगोफोर, नोंथांमोननि अननायाव बेफोर खस्थ'आबो जोंनि थाखाय जेबो नङा, आं बिदि सानो आरोना। एखनबा अब्लाबो जोङो हाजारखि खस्थ' बानाया मानो एखनबा समाव बखिहरजायो, एखनबा समाव मोजां मोनजाया, एखनबा समाव रायहरजायो, बेफोरबायदि बुंजाहरो आरोना बिदिबो। लोगोसे मोजाङाथ' थाखायोनोखा, जाय मोजां मोनग्रा।
दा जोङो दिनैसिमहालागै लाबोनायानो बे मोजां मोजां जाय जोंखौ सापर्ट खालामो बिथांमोननि थाखायनो आरोना लोगोफोर जों दा जे दङ नोंथांमोननि सापर्टआवनो दंखायो लोगोफोर नोंथांमोना बेफोरबायदिनो जोंखौ अनहरबाय था जाखिनि मोजां मोनो बेनो जोंनि थाखाय माबा आरोना लोगोफोर मा होननांगौ बेखौ थोजासे आरोना लोगोफोर नोंथांमोननि जाय जाय अनो जोंखौ बिथांमोननि अननायानो जोंनि थाखाय थोजासे दे अब्ला लोगोफोर भिडिअखौ नायलांदो दान्दिसे ओमफ्राय बखिनाया एसे गोलाव जाबायबा सरि दै बरिं मोनबायबा लोगोफोर नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा नाथाय जों दिनै जोबोर खुसि आरोना लोगोफोर जोबोर खुसि नोंथांमोना जुदि बेखौ नायखांबायबा बैयावबो एसे नायबानो जाबाय लोगोफोर मोजां मोनोबा जुदि आरो साबस्क्राइबबो खालामना होबोबानो जाबाय अब्लाबो आयौ बै खाथिनि आबौआबो ना सारनो लिंदोंमोन दा थांमारो ना थांमाराबा सोराङाबो दाबो सफैयासै माथो र' माला सफैयो नायनोसै बिहामजोआबोथ' गैया मालाथो सफैबावगोनबा बिहामजोबो गैला आबायाबो माला सफैगोन आरो सोराङाबो नै दखानावसो ओंखारलांलायबाय आयौ थास' बिबारा बैयाव जि मोजां मोजां बारनै दंहाय बेखौनो खानानै बाथोन थुग्लिनोसै आङो र' सिगाङावलाय बेसेबांबा थास' बिबार ओंखारनाय समाव जाबायानो थाबाय दा नै लासै लासै जोबहांनायखाय जानो एसे लुबैफिनलायबाय र' बारनै बारथाम खानोसै बिलाइ एसे होदेरनोसै बिथ'रिखौ ओमफ्राय जानोसैहाय न'फोरखौनो लांदां मोनथारोहाय फिसा फिसौआबो न'आव थायाबा आबा मेहेराबो मालाथो मानिबावगोन खोथाखौ आयौ बिमाजों गोरोन्थि जाबाय बिदिथ' रागा जोंहाबना थानामोन आबा जारलासो जागोनहाय बे ट्रेनाव उन्दुनायनि मजायाबो एसे आलदा जायोलै उन्दुनो जे बरिया केमेरा आसोला हेलौ आं बेयाव जिरायनो हागोन ना डिस्टार्ब मालाय उन्दुनायाव आरे जिरायोब्रा गावबागाव सिटआव नागिरनानै Sorry, but this is my seat. Your seat? Yeah, 84. मा आं मालायनि सिटआवसो उन्दुदों दै ओरैनो डिस्टार्ब एफा गोदो गोदो उन्दुलांदोंमोन आं मा जाबावनांगौ बेयो I think बैसो खोमा नोंनि सिटआ 84. दे जागोन आरो बाहाय माबा मालाय उन्दुनायाव डिस्टार्ब आरो दे जिरायदो गावबागाव सिटआव जुदि नोङो बिथिं जिरायनो सानदोंबा जिरायदो जेबो नङा आं नोंनि सिटआव जिरायनोसै बेयाव गावबागाव सिटआवनो जिरायदो दे आंनो नाङा मालायनिखौ दे आरो होमबालाय थुनथुलि अबे इसको मेरा नाम कैसे पता कौन है बे अबे नों बेहाय बोरै लक्ष्मण हो आंहाबो मादैमोनाव आलासि जाहैदोंमोनब्रा बेखायनो दा बे ट्रेनाव फैबाय आरो न'आव थांसै ओमफ्राय नोंलाय बेहाय बोरै नोंनि सिटआबो आंनि आगोल बगोलावनो गोग्लैबायना माथो माने किस्मत आरोना खाफालनि खोथा Just shut up नों आंखौ पिटाथ' खालामाखैना अबे यार आंलाय नोंखौ पिटा खालामनो मा जाखादों दिनै आंहालाय मादैमोनाव थांबाय ट्रेनजों फैबाय दा न'आव थांगासिनोब्रा बेहायलाय नोंखौ पिटा खालामनो आंहा जेनेबा आंथ' मिन्थियाना नोंजों खुनु कन्टेक्टआनो गैया अब्ला आं नोंखौ बेयावनो दं होननानै बे सिटआवनो दं होनना बोरै मिन्थिलायखो मेहेर नों फैदों मोजाङानो जाबाय दे मानोलै नोंथ' बिदिसो बुंथारबाय जे आंखौ नेना दङमोन नंगौ दा नङालै अबाव बिब्दि जानो देनाय नङाबालाय माबायदिथो होमबालाय जोंहा लामायाव रायलायनोसै सिङाव थ'दो आइबो दंखायोथ' बाजैबो दङ आं सिङाव हाबफैबा नोंदिया फाग्ला जाया बे दानो आंखौ नुबा माबायदि बुंथारो ओमफ्राय एसेबांबो गिनाङा आदाया न'आव गैथ'वाना आब'नि खबरखौसो लानो फैदोंमोन आङो एकदम दाख्लै नों खिन्थाबाबो टेनसनानो टेनसनमोन ना बिरादनो माहि नोंथ' फैनानै सानखादोंमोन दा नाथाय समासो नोंनि आइयाबो बिब्दि जाना होबायना दासो एसे बाहेरायाव ओंखारनो मोन्दों आङो आइया एसे मोजां फिल खालामबायना आब'आलाय बोरै दं ओमफ्राय आब' इलिसाया थिगैनो दं दा बाजैया बिब्दिनोसै मेहेर खेबसे लोगो हमनानै थांदो दिनै ओरैनोबाबो नों फैनो ओरैनो ओमफ्राय बाजैनोबो बुंदोंमोन आङो मेहेराबो फैनो नागिरदों होननानै माब्लाबा माथो बुंबावनो आरोलै अखाफोर आब'नि थाखायबो मार दुखु मोन्दों आं जोंहा बाबु मिथिसाराबो बा बहा थांखो आरो पुलिसाबो दासिमबो खबर मोनासै आरो होमबा खबरखौ नों मोजां लादोंना लायाखैथाय मिन्थिया जों माने एखनबा गेजेराव थांबावो पुलिस स्टेशनाव थेवबो जेबो मामलाया सामने फैयाखै जोंहा बाजैयासो माबा मोनसे खालामनो हागौमोनदां बाट बाजैयाबो दा आंहा बिसोरजों जेबो कानेक्सन गैलाना बाजै माने
औ बाजैयाबो पुलिसाव दं नालाय बिसो माबा मोनसे खालामनो हागौमोन नामा बाट दा आं बिसोरजोंबो जेबो रायलायनाय जाथ'वाखैना एसे बिदिनो गन्डगल जानानै दंलै माथो बुंबावनो आरो दे माहि प्रब्लेमालाय बयनिबो लाइफआवनो बिदिनो मायावबा थाखायो जेबो नङा फैदो नों जिरायफैदो औ ओमफ्राय अट'जोंसो फैदोंलां दिनै मा नाथाय नोंनावथ' गारि दंमोन माथो मेरनाव दा गारि सारि जेबो गैथ'लालै फानहरबाय आं दाख्लै एसे फैसानि इमारजेन्सि जानायाव मा फैसानि इमारजेन्सि जानायाव फानहरबाय गारिखौनो औलै माबा अखाफोर बेनिफ्रायथ' माथो खालामबावनो फैसायाबो थाबाय थाया नालाय मानसिनाव एसेबां टेनसनबा ओमफ्राय नों आंनो खोन्थाहरबानो जायोमोन ना खोन्थानो नों मा नोंनो खिन्थाना आंनि प्रब्लेमा सल्भ जागौमोन आरो जाम्बि खनसे नांगौनि समाव नों आंखौ मदद खालामनायखौ आं बावाखैथ' दाबो बिनि फैसा हरनांगौआनो बाखि दङ बेखायनो आङो सानखादोंमोन एसे फैसा जाब्लानो हरनो नोंनो होननानै ओमफ्रायथ' एबार अमाया फानहरखासिगोन ना बिनि एसे मोनब्लानो आं नोंनो खावसे हरनो सानबाय थाखादोंमोन जेन'बा नों दाख्लै खिन्थाबाबो आं नोंनो जेनथेन बुथुमनाबाबो हरगौमोन दा नों एथ' बिदि टेनसनाव दंमोन आरो आंनो खिन्थाबानो जायोमोन ना एसेबाबो आं हेल्प खालामगौमोन हानायखिनिखौ जेबो नङा दे एसे पार्सनेल प्रब्लेमबो दंथ' गोबां बायदिलै बुंनानै फोजोबनो हाया अके होमबालाय साहा लोंलांसैलै आं दिनै बिराद माने फैयै मेंनायबो मोनबाय माथो जागोन दे माब्लाबा फैबा हामगौसो दंखादोंमोन आं बाजैयाबो मोजां मोनसिगोन बे थ'दो आब' इलिसाखौनो एसे नायथावथाव फैखादोंलै आङो दाख्लैबो फैनो हायासै नालाय गोसोआ गाज्रि मोनबाय थाबायना ओमफ्राय नों दा खुरियालाय दा थिगैनो दंथ'योना मानसियाना फाग्ला बोरनायनो दङ बिलाय फिसाला गोमानायाव टेनसन जादोंना जायाखै बेनालाय बिदिनोसैलै मेहेर दाख्लैबो मालाया मानि टेनसन बेहा माबा जोंनो दख'ना लाबोनोनो बाजैनो दख'ना बायनोनो माबा गावनि नांगौखौसो बायनो इदि जाबाय मानिबा फैसा मोननांगौ दंमोननो बेहाय मोननानै बुंखादोंना हारामि साला बिफा जानो समायखाया गोदो ओरैनो बेखार आंनि आब'खौ लाना खारना दा बिदि गोदाव सोराव जादों गावबो ओमफ्राय आब'खौबो गोदाव सोराव खालामखाबाय आब'आबो बेजों खारना जामब्रना लाबाय गावखौनो गाव दा नुबाय माबायदि जाखो बिसिनि संसारा औ मेहेर आरोथ' ना जोंहा न'आव रावबो बिदिमोन होननानै मिथिया बाजैखौ माने हाबा जाखानायखौनो लाना खारदों लाबोदों होनना बिदि जेबो मिथिया बाजैखौ न'आव आइमोनहाबो नोंखौबो बाजैनि फंबाय होनना मिथिथारा आइया आंबो खिन्थाथ'वाखै मा जेबो मिथिया न'आव औलै मेहेर आदायाबो खिन्थाखायाखै नालाय आंबो सिरियैनो दंथ'यो मिथिबादि मा जागोन बुंनो हाया ओइ मिस्टार थार बाथ्राखौ बुंबा बुं दे नों आंखौनो पिज्जा खालामखादों नाथाय नोंनि प्लेनिंआ आनसाक्सेसफुल जाखागोन प्लिज बे आंनि सिटसोना आं जिरायनोसैलै बेबायदि गसंबाय थानो हाया आङो प्लिज दे जारौ बैथिं जिरायनो हासिगोन नोङो बे नों आंखौ बिदि एकदम ओरै नारज्रिदलायदों ओइ लक्ष्मण प्रसाद बांद्राय दै नोंना हले नोंहाथ' मिस गैया अ सरि नाथाय नोंनो आंजों जानला मानला रायलायबाय थाबाय बाट आंहा बेफोरनि थाखाय सम गैयाना जिराय आरो गाबागाव लामा गाबागाव थां दै आंजों जेबो लेनदेन गैया वाव नजाराफ्राबो जि मोजांलै बेफोरबायदि नजारा नुनोनो थाङा माथो आजिखालि साला बेखौसो बोरै लोगो मोनलायखो आंलाय बाद दे आंहालाय मा आमसायो गाज्रि मोनाबा मोनसे खोथा सोंनो थुनथुलि नोंना फिसायालाय बोरैथो आरो नोंलाय बहा थांनायमोन आंनि थांनाय थाङि नों सोर आंनाव सोंनो आरो नोंनो मानो खिन्थाबाय थानि आंलाय आं बहा दं साना बहा दं साना मा खालामदों आं बहा थांनाय जेबो खबर नांजोबगौ नोंनो मानो गासिबो बाथ्राखौनो मानो गलत मतलब निकालोब्रा हो अबेबा खोथाफोरखौ एसे पजिटिभबो साननानै नायनांगौ ना मानो नेगेटिभआवल' लाङोब्रा आंथ' जास्ट सोंदोंल'सो प्लिज लक्ष्मण नोंनि बेबायदि खोथा आं खोनासंनो टाइम गैया आंहाबो अके आंहालाय फ्रेन्ड हिसाबैसो सोंबायब्रा नङाबालाय मालाय हिनजावखौलाय आङाबो मानो बेबायदि ना सिनायनाय मादि रायलायबायब्रा दालायथ' नों सोरखौबा सिनायबा ओरैनो सिरि थानोसै खुगा थानानैबो खुगा गैयि बायदि नोंहालाय माथो नांजादों ओमफ्रायलाय रायलायनाङा बुंखाबायना नों आंजों हाबाब दे मेम थुनथुलि मेम सरि दै ओमफ्राय आंखौ रागा जोंनानै जेलावथ' सोआना बांद्राय लेक्सार मारिबाय थाबा जेलाव लांमारगोन आं नोंखौ ओमफ्राय नोंनि थाखाय मोनसे खोथा खोन्थानो सानदां आइ डन्ट नो नों मिन्थिगोन ना मिन्थिया बाट नोंसिनि आन्टिया ना नोंखौ जोबोद गोसोखाङो माने दाथ' सानदोंसोमोन आरोना नोंसिनि आन्टिया नोंखौ सानखौ लिंहरनो बायदि
मालायनि पार्सनेल प्रब्लेमफोराव नों मानो बेबायदि खोथा बुंदों आरो जोंनि सोमोन्दै जोंनाव जि जा दाजा नोंहा माने what's your problem मा जाबाय थायो नोङो आंबो मोनथिगौ ना नोंसिनि हालादखौ माने माबायदि सिचुएशनाव नोंसिनि जुलिया जादों थेवबो दा आन्टिया माने गोसोखाङो नालाय गोसोखाङो आं दाख्लै खनसे लोगो मोनदोंमोन नालाय स' आन्टिया आंजों फोरमायदों आरो ना Oh my god नों जोंनावथ' थाङाखैना बांद्राय जोंनाव थांबाय थाना दै नोंखौ बुसिजोबगोन आं लागावगोन आं ओइद नों पुलिसमेन बालाय मा जादों दे आंनाव नोंनि बुनायफ्रा बारा सानो रोंलालै हिनजाव मानसिनि बुनाय दा हौवानावलाय बोरैथो सानो आंनावलाय बिसासबो गैयालै आसोलजों लागाव मारबा जारलासो जागोन ना बाट नो प्रब्लेम बेखौसो लोगो मोनफ्लांबायबा बोरैबा आं बुंखादों दे लक्ष्मण आइ आरो थेख्लानिफ्राय गोजानाव थाखादों जोंनाव बारा थांलाय फैलाय खालामदेरबाय थानाङा नोंजों जोंहा जेबो कानेक्सन गैया फै आंलाय मानो थांनो दिनै थाङा फिकेर आं जाय मानसिखौ सैया बे मानसियासो आंनि खाथियाव जिरायनो मोनदों बेहायनो सिरि सिरि चुपचाप जिरायनानै था नोंसोरो तुम लोगों को बहुत समझाना पड़ता है ना मुझसे बुरा कोई नहीं होगा याद रखना तुम लोग आदा आं दै लोंगौमोन आंबो मा दायो जों मोनैबा लों आरो नोंसोर मा बिखौ बिलाय आं हरथ'लासो नोंसोरखौ मा जादों आरो बेयाव ओमफ्राय आदा आं दै गांबायमोन दै गांबाबो ओरैनो था दै गांनानै मानसिया दै मोनलोङाबा थैयाना जोंबा माला मोनहैगोन आरो मोनहैबानो प्रब्लेमा सल्व भाई साहब हेलौ ओ बहन जी क्या है नोंथाङा खोनायाखै आरो गथ'फ्रा हनै दै लोंनोनो ओंखारनानै दै लायग्रोबा मा जायो नङाबा दा बथल लाबबा बथल बायना हो बे नोंनि प्रब्लेम नङा आंनिसो प्रब्लेम आं दै बाय दाबाय गावबागाव जेराव थांनो गोसो सिरि सिरि थां जोंनिखौ नांजानाङा आरो नोंसोर दै गांदों न' दै लोंनो आंनाव दै दङमोन नोंसोर बेखौनो लोंदो याबा हा कलेजा गनाय जाथ'वाखै दाबो आयै नों बेयाव आबा हा बेखौनो आङो बै हाथायाव आयै फैदोंमोन नालाय नोंलाय मानो बेयाव फैनांगौ जाखो देलाय आंनि कलेजाव याबा आंलाय दसे ओरैनो हाबलांसै नोंसिनि कलेजथिंनो थांखादोंबालाय बेखायनोसो आं नोंजों रायलायलांनो सानदोंमोन ओमफ्राय नों मिन्थिया नामा बे कलेजसो आयै कलेज बेखौ मा जानला मानला स्कुल सानदों नामा नों लोगो हमफैनो गोसोबानो लोगो हमफैनाय आंजों बाबा हा लोगो हमनो फैनायालाय मा जाखो आं बिमा लोगो हमफैनाया बिमा जाबानो जे बिदि आंखौ लोगो हमफैथारनांगौ नामा नोङो ओमफ्राय मानो फैयामोन आंनि लोगोखौसो नों बेबायदि उमुखखौ लेंहर होननानै बेबायदि थिनहरलायबावबाय थोस लासिंसिंलै आयै लासिंसिं नाथाय मानो आबा ओमफ्राय मानो फैयामोन मा इमारजेन्सिमोन मिन्थिखायो आं न'आव थांखायो होननानै मानो फैया आबा नों मेथाइ जानो मोजां मोनथार नालाय हाथाइनिफ्राय एखनबा बिमा मेथाइ लाबोनायखौथ' गोथाव मोनखाथारोना नोङो आं सानबाय ओंखामबो उखैना दं बे गथ'आ होननानै नै हुरुम लाबोदोंमोन आं आबा मुरिनि गोथावथार नोंथ' मोजां मोनखायोना दे आबा लाखिदो नै मोजां गोथाव बानायथारो बे आं लाबोग्रानिनो जों न'आव थाबाथ' नोंनि आब'बो थुनथुलि थाबा सेलायलायनानै दिनमोन ना नोंसोरो आबा मा बेफोर आयै वाट ननसेन्स मा बेफोरखौ लाबोलाबायखो नोंलाय आंनोलाय मा आबा मा जाखो कलेजाव आरो बेबो नों बे मुरिनि लादु होफैनो फैबाय आयै लाजिया नामा आङो माबा कलेजाव बेबायदि होफैजालायलायनो बिमाजों आरो नों न'आव लांनो लाङोमोन ना बेहाय मानो लाबोनांगौलै जायालै आङो लासिंसिं बेबायदि लाबोनाङा आंदो आबा हाब एसे रागा माखौ आबा ओमफ्राय मानो बिदि गाहरखो नोंलाय आरोथ' माथो नों न'आवबा बिब'जों सेलायलायोसोमोन आं बिमा होफैनाया मा जाखो आबा माखौ रागा जोंखो एसेबां मोनसेथ' आंनाव सोङा उसिया बिदि कलेजाव दाफैलै नोङो दख'रा बोराय गानना फैलायबाय नायलाय मा दिनैसो नुबाय नामा नोङो दख'ना बोरायखौ आंलाय बेफोरबायदिनो खामाथो हाथायावबो बिदिनो थाङो आं मैगं लांबाबो माथो जाखो आबा गानबोनायालाय आंलाय जेरै थायो बिदिनोथ' गानबोयोना आयै आं दा गोरलै गथ'बो नङा एथ'बांनो आं कलेजावसो फरायबायना दा ओमफ्राय बेबायदि लोगो हमफैलायनाङा नों आंखौ लोगोफ्रा सानबा मा सान लोगोफ्रा आंखौ नुबा बिदि नुबा मा सानगोन मिनिगोन ना नोंना बिमायाबो माथो दख'ना बोराय गानना फैलायो नोंना दख'नाया गैथारि नङाना दङ माथो ओमफ्राय फिसाजो साख्रियालायबावानो बेबायदि गानो नों आब'खौबो बिदि लाजि फोनांगोनलै ओमफ्राय आंखौबो मोनसे नायलाय बिदि फैनानै आबा मा जाखो बिमाखौनो एसे गाज्रि मोनबाय नों फैनायखौ दिनै गोदो आंनो दोनहैयोमोन नोंखौ स्कुलाव आबा दिनैलाय कलेजाव फैनायालाय मा जानो बिमायालाय हा गुबुनफोरनियाबोथ' सोरबा नङा सोरबा गथ'फोरनि बिमायाथ' फैयोना औ फैयो आयै बिफाबो फैयो बिमाबो फैयो नाथाय नों बायदि बिदि फैया जोबोर जोथुनो देलाया मायानो जाम्बिबिनो
फैबाबो एसे स्टेन्डार्ड फैयोलै आयै मिथिगौ ना नोंसो बिदि लासिं सिं गावबो लाजिया ओमफ्राय आंखौसो लाजि फोनांसिगोन नोङो हाबाब आबा मा जाखो नों दिनै ओमफ्रायथ' नों मेथाइ होफैलांलायाना नांगौबा आंहा पर'था सिंग्रा जाखागोन कलेजाव केन्टिन दंखायो खाथियावनो थेख्ला आबा मा बुंनाय जादों बे बिमाजों बिदि मानो उल्था उल्था बुंबाय थादों दिनै मेथाइ होफैनायल'खौनो बिदि बुंबाय नों आबा आंथ' नै गेटआवनो दंबावो ना हाबहैथ'थाराखैना होमबाबो बिदि फैनाङालै सोङा हुसियानो आयै फैनोबा नों सिगांग्रो आंनो बुंनांगौ ना न'आव थानाय समावनो आं दिनै थांगोन होननानै